सिख्लाय दङबाथ' सिख्लाय दङबाथ' अरखाबाय आंखो दा उनावसो मानखावला जोबगोन सिख्लाय दंबा आरो ओमफ्राय गैयाबाथ' गैयासै मिटिंआ जागोराखै आं जादोंसो दामबाय थादोंमोन लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने मिटिङाव थांनो ओंखारदों बै जोंनि गामि खाथियावनो आबसुनि कनफारेन्स मिटिं जादों आरोना बेयावहाय आं जोंहा बिजावजालि हिमानसि जों साथामजों थांगोन सोरबा सोरबाबो थांबायदां थांनायालाय गामिनिफ्राय ओमफ्राय दा जोङो साथामजोंल' थांगोन आरो ओमफ्रायो मिटिङावहाय मा मा नुगोनथाय प्रग्रामफोरा बोरै बोरै जागोनथाय बेफोरखौनो जों थांनायजोंनो लोगोसे एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननोबो देखायलांसै ओमफ्राय आरो बिनि अनगायैबो दाखालि साननैसोआवहाय आङो बिदिनो माबा माबि फिसा फिनला खामानि मावनायखौ ससे भिडिअ लानानै दोनदोंमोन ओमफ्राय बेखौबो बेयावनो देखायलांफानोसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो हाय होरो दे हाय हरदो जुम्मा हर जुम्मा हिमानसिया मालाय पुतुला नायगासिनो न' बायह्रायाव लायो होमबा बायह्रायाव साप्पा नङा नै दाखालि मावनाय खामानिखौ आङो बेनिफ्रायनो जागायजेननोसै माने बे दिनाखालि जोंहा माबा मारोन नादोंमोन आरो ओमफ्राय मारोन नाग्राफोरनो खाम जाहोगोन नालाय बेनिखायनो नैबे माबाखौ लाइ बिबारखौनो एसे अनला संनानै जाहोनसै होननानै आङो फुङावहाय खाबाय थादोंमोन ओमफ्राय बेयाव एसे भिडिअ लानाय जादोंमोन बेखौ सोरबा सोरबा अनला जायोना जायाथाय आंबो मिन्थिया ओमफ्राय जोंनिथिंजायथ' जायो नालाय जा गोथाव मोनो आरोना ओमफ्राय बे दिनाखालि मंगलबारबो जाहैबाय जोंहानाव हाजिरा मावग्राफोरा माबा मिरामिस जाग्रा गोनजामोन ओमफ्राय ओरैनो मिरामिसैनो संनो लादों आरो आङो अनलाखौ ओमफ्राय बे माबाखौ अनला संनायखौ माबोरै संखो आङो बेखौबो एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो देखायलांगोन दा आङो बिबारखौसो खागासिनो नालाय दाबो खाखांथ'वाखै बे बिबारा एसेल'बाबो बारा एसां माबा जाया नालाय मा होनगोन बुंनोबो रोंलायलायलाहाय माने ग्लेब थांथारो नालाय माहायल'बा बिनिखायनो एसे बुरजाहैनो खादों आरोना आङो मैगंखौ मानसिफोराबो एसे दोंसाबो नालाय हाजिराफोरा 6 जनसो ओमफ्राय नै आङो आयुहाय गगा मोनसोदों गगायानो जोम थाङा आंना अनलाखौ माबायाव संनो लाबाय अगदाबाव नै बेबायदि एसे थाव होनानै पियास सेरनानै खारै एसे संख्रै एरि होनानै सेरना लाग्रोदोंमोन आङो ओमफ्राय नै खारै गोदानजों लाबजों जा मोदोमफ्रु जाखादों अनलाया गोथावथार नुबायलै हिमानसि दे टेस्टि होनना इक्सो टेस्टि अनलाया न' टेस्टि दे जाजोब सोर संनाय अनलाया मामा सोंनाय नों नुवाखैदि न' टेस्टि हाजिराफोराबो फैनानै खाम जानानै थांबाय दुब्लियाव थांफिनबाय ओमफ्राय आङो बेसोरो जानायखौ भिडिअ लालायलायनाय जायासै आरोना ओमफ्राय नै आंहा मोनसे पार्सेल मोनफैदों फ्रक माबा सुरनि गोनां आं बेखौ एसे मोजां नुनायखाय अर्डार खालामदोंमोन आरो ओमफ्राय जा थाब मोनफैखाबाय आंजोंबा समायगोन ना समाया मोनथिला जेखि जाया देखायबाय आरोना आङो मोनफैनायखाय नोंथांमोनाबा माबोरै नुदों जेखिजाया आं एसे मोजां नुनायखाय अर्डार खालामनानै लाबाय गुफुरसो जायो नै जेबो ना दे बेखौ बुं बे मा मोनसे हय बेयो मा बेयो ए बेलाय
Beer. Yeah. Beer. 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 F. Beer. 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 W. Beer. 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 Hi, Hawaii. Hi. Thank you. हिमानसिखौ मोनानि समावहाय एसे ओरैनो माबा फोरोंदोंमोन आरोना आङो ABCDफोर ओमफ्राय फोरोंखांनायनि अखानायै दाना माबा जालायबाय दुब्लियाव थांलायबाय मानामुनि खानो थाखाय नै मानामुनिया जोंहानि माबायाव हाल्दैबारियाव बेबायदि रज'नानै दङ आरो गोरलै गोरलै गावदाबनो ओरैनोथ' बै माइ दुब्लिफोरनिया जाग'वाखैनो ओमफ्राय बे हाल्दैबारिनियाल' बेबायदि जानानै दं आरो जोंहा बेयावहाय बोसोरे मानामुनिया एडभान्स बेबायदिनो ओंखारो थांनाय बोसोरावबो जा ग्लब दंथारोमोन ओमफ्राय देग्लायबो दङ आरो ओमफ्राय एसे जानो थाखाय खानानै लायदों नै दाखालिबो जाखांबाय जानायालाय खननै जाखांबाय ओमफ्राय बिराद गोथाव मोनजादों आरोना गोरलैजों लाबजों गोदानजों लाबजों बिदिनो जिखि जाया मैगंफोरा फार्स्ट ओंखारगोदानाव जेब्लाबो जानो गोथाव जाखायो नालाय लाफा ओंख्रिफोराबो फार्स्टआव गोथाव जाथारो उनावसो खालेब जालाङो नैबे मानामुनियाबो बिदिनो आरोना फार्स्टआव गोथाव जाथारो उनावसो खाथेथे जायो ओमफ्राय गोथाव मोननायखाय नै खाहैबावदोंमोन आरोना जोङो नै जोङो मानामुनि खाखांबाय दायो न'आव थांगासिनो जा बुरजा खाबायहाय नै मानामुनिखौ थफ्लासे लेस्रां नुदोंमोन थांबावब्रा जानसिखिसो नुदों आंना गेरसिन गारिबो सेन्टाय नुलायलायबाय दुब्लि टर्च लांफाया होनलाय ना खोमसि जालांगोन बिदिनो नैहाय दिनैनि खानाय मानामुनिया गोरलैखौ नै मानामुनि सायग्राया क'क्राझारनि हावलार लाबोदों सायग'नो हाला नालाय अनजिया जि केयारखाबाय नै बोथिथामसो जाखागोनहाय न' इयो बोथिब्रैसो जाबावलायगोनदां माइसो जायोना मोजां नै आङो मानामुनिखौ हारसिं सायग'नो हानाय नंला होननानै नैबेखौ लिंनानै लाबोबाय बियो क'क्राझारनि बिहामजोसो जाबावहाय लोगोफोर आंसो बिखुनजो जायोहाय बे अनजिना बुरै मानसिना ओमफ्राय दा मानामुनिखौबो एसे भाजा एवनानै जानोसै नै माबाजों आलुजों जोंहाथ' मानामुनिखौ बांसिन आलुजोंनो भाजा एवनानै जायो मालाबा ओमफ्राय एसे रोसि जेब होनाबो जायो आरोना ओमफ्राय दिनैनिया नै भाजा मैगङा माबा दालि ओंख्रि जेखि जाया मानो दालि ओंख्रि मानामुनि भाजा संबाथाय मिलायनाय बायदि मोननानै लायो आङो ओमफ्राय नै दासो जोंना दहाय मिटिङाव थांनो होननानै खोन्थानाया दाखालिनि खामानि मावनाय मानायफोर मानामुनि खानाय मानायफोरखौनो एसे देखायग्रोबाय नालाय ओमफ्रायो मिटिङाव थांनाया नै दासो जागायफिनबाय आरोना जोंहाथ' गारिबो गैया
ओमफ्रायो जों टमटमखौनो लानानै थांबाय नै हिमानसि आं हिमानसि बिमा साथामजोंनो थांबाय आरो बारा गोजानबो नंखाया नालाय खाथिखासो नै जों मिटिंआव थांगासिनो दाबो सहैयाखै लामाया जोंना हाद्रि गोजा न' हिमानसि न' दे थांला हा नै हिमानसि बिमाया मामा खुदुम दे आंखौ खुदुम माइ नायैखाय साफा नुलाय दिसनखौ नाखांबा गुवारलाय बिदिनो नुलायसै सोर माइ नायाखै नै जाहारुपुल' मोनाबो दासो फैदो बिसोर मालाय थाबायनासो फैदो खाथिथार नालाय जोंनाबो खाथिसोमोन जोंबो थाबायना थांबा सहैगौमोन नाथाय एसे बानाय मोननायखाय टमटम लाना थांबाय ओमफ्राय नै बेयावहाय जानाय लोंनाय माबागासिनो आरोना संगासिनो ओमफ्रायो मिटिं जाग्रा जायगाया बिथिंजाय नङा बैथिंजायसो र' दा देखायगोन आं हनै गेटआ बेनो ओमफ्राय बैनो आरोना मिटिंआथ' ओमफ्राय बेयाव जाथ'वाखै बै मोनसे माबायावहाय रुमाव जागासिनो आरो ओमफ्राय दा बेयावहाय लांदांसो जाथ'वाखै जिखिजाया जोङो मोनहैबाय नालाय दसे बेयावनो जिरायथ'बाय थानोसै मिटिंआ जागोराखै आं जादोंसो आरो बेबायदि मोसाबाय था गोजोननाय मोनदों न' बयबो नै जोङो मोननैसो मोसानाय नायनानै खाम जाग्रोना लानोसै होननानै फैबाय मालाय गासिबो जाखाबायमोन जोंबो ओमफ्राय उखैयाखै होननानै थाबाय थाथारदोंमोन ओमफ्राय उनाव जोंखौ लिंनानै लायबाय खाम जानो ओमफ्राय जाबाय आरोना नै ओमफ्राय मैगंफोरखौसो आङो देखायनाय जायासै मैगङाथ' दालियानो ओमफ्राय दाउ भाजा अमा बेदर भाजा ओमफ्राय माबा मोनसे लाब्रा दंमोन आरोना हनै हिमानसियाबो जानानै आलु सोदोदां जोद जोद खालामगासिनो बड' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि मुस्रि मानिक बसुमतारी सार उदालगुरि जिल्ला UPPL नि मानगोनां आफादगिरि लोगोसे बर' बाजार दखरानि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां सिकिराम ब्रह्म सार लोगोसे बेयावनो जोंनि हांख्रायनाय लेखा माननि आलासि हिसाबै सफैनो हानाय मेलेमजिबि सारमोन लोगोसे रुंसारि रबिराम दैमारि बे जौस्राङाव जिरायनो हानाय मानगोनां थान्दै लोगो नोंथांमोन लोगोसे दाब दाब गामिनिफ्राय सफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जोंनि बे 42थि बोसोरसालिया जथुमा बेखौ बानजायनानै होनाय धुपगुरि बोरि गामिनि रायजो राजा लोगोसे धुपगुरि बोरि गामिनि नैबे 42थि बोसोरसालिया जथुमाखौ बानजायनाय मानगोनां आरसिनि आफादगिरि नेहाथारि गिबियावनो आं
बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोंहा न'आवबो रावबो गैयामोन नालाय बिनिखायनो जोङो मिटिं जोबजासे थाद्रायनाय जायासै। नै जोङो न'आव थांगासिनो दायो जोंहा बिबोनाङा जोंखौ दोनफैबाय आरोना। ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय।